थांनाय 3 नभेम्बरनिफ्राय अस्ट्रेलियानि सिडनीआव थानाय इन्टारनेशनेल कन्वेन्शन सेन्टाराव जानाय 67थि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कन्फारेन्सआ 7 नभेम्बर अदेबानि मैया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसेनो कमनवेल्थ पार्लियामेन्टारिनि मासिगिरि सायख'नायाबो जोबनानै थाङो। कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि भारतनि थान्दैया मदद होनाय CPAनि जाम्बिया दालायनि MP डक्टर क्रिस्ट'फार कालिलाया कमनवेल्थ पार्लियामेन्टनि गोदान आफादगिरि महरै सायख'जायो। गाहाय जथुम्माया जोबनायनि उनाव मावफुं कमिटिनि मेला जायो, जेराव निउजिलेन्डनि बारग' लेङाइ गाहाय मन्थ्रि MP कार्नेल सेपुल'नीआ गोदान लेङाइ मासिगिरि महरै सायख'जायो। बिथांमोनखौ भारतनि थान्दै महरै बाहागो लाहैनाय आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा मदद होदोंमोन। मख'जाथाव दि 68थि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कन्फारेन्सआ बारबाडसआव फैगौ बोसोरनि 6 अक्ट'बरनिफ्राय 13 अक्ट'बरसिम जागोन। सिडनीआव जानाय देग्लायनि जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंसारलांबाय। कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कन्फारेन्सनि जथुम्मायाव भारत हादरनि थान्दै जानानै बाहागो लाहैनाय मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारीनि दैदेननायाव थांनाय आसामनि हानजायाव दंमोन आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नुमल ममिन, नेहाथारि दुलाल पेगु, जइन्ट सेक्रेटारि दीर्घा बरुवा, बुंथिगिरिनि सेक्रेटारि थां जयफुल तनसिं आरो बुंथिगिरिनि OSD सौमिन बरुवाया। बुंथिगिरिजों थांफानाय गासैबो आसामनि हानजाया गुबुन गुबुन मावबादा ससाइटि अफ क्लार्कनि मेलफोरावबो बाहागो लादोंमोन। Thank you. Thank you.